খাটো পোৱা নাই আমি শুনিছোঁ যে 10-15 মানত তেনেকৈ গুলিৰ আৱাজ শুনিছোঁ। মই তেতিয়া ঘৰতে কাম কৰি আছিলোঁ। তাৰপিছত আৰু মানে খবৰ গ'ল যে মানুহ এজন ইয়াত গুলি থোৱা হৈছে বুলি। তেতিয়া চাবলৈ আহিলোঁ মই, তেতিয়া গম পালোঁ যে দেখা পালোঁ এইখিনি আৰু এনেইতো পুলিচৰ মুখৰ পৰা শুনিছে দুৰ্ধৰ্ষ ডকাইত বুলি শুনিছোঁ। নাই, কেতিয়াও দেখা পোৱা নাই, চিনি পোৱা নাই আৰু চাবলৈও পোৱা নাই আমি। হয়, পুলিচে লৈ গ'ল। जाथाय जानाय माने सार जोंथ' मा बुंबावगोन, पुलिसा फैबाय जोंखौ साइड जा होनबाय आरो 10:30सोआव फैनानै ओमफ्राय जों जेब्ला साइड जादों होमबानो बिसोरो माब्रै बिदि घटना खालामखो जों मिथिया आरो सरकारा इसिबां पावारफुल, बे पावारफुल सरकारिया सासे पाब्लिक न'आव बोरै बिदि घटना खालामनानै न'खरखौ जाल्ला खालामखो। दा जोङो जानो लोंनो अहान्थि, जोंनि गोसोआव जोंहा सुख सान्ति गैया आरो बेबायदि। जोंनि बर'नि सायाव मानो बिदि अयनाय बिसोरो खामखो बियो बेखौ जेबो बुङाखै, जोंखौ जेबो बुङाखै। जिखुनु नोंसोर साइड जा होनबाय आरो पुलिसानो फैनो डाइरेक्ट पुलिसानो। साइड जाहोखांनायनि बेसेबां गोबावनि उनाव 5-10 मिनिटसो जादोंदां आरो ओमफ्राय जोंथ' मिथिला आरो बेबायदि जोंखौ साइड जा होनना बुंदों आरो पुलिसा। बेयावनो जों सिनायबो मोना, गावलायनायखौ नुवा जों, माने रायजोआ ज' जानायाव थैनायखौसो जों नुदों आरो जों जेबो मिथिया आरो जों जेबो मिथिस्राया। आरो इसिबां पावार सरकारा आखायाव दङ आरो बे पाब्लिक न'आव मानो बिदि खालामखोथाय, बिदिथ' खालामथारनाङा। मिथिया, जोङो जेबो मिथिस्राया। दा जोंनि साय गिनाङा होनना बुंदों आरो जोंखौ गिनाङा, नोंसोर गिनाङा होनबाय थादों आरो दा जोंनि न'आवसो नोंसोर मानो बिदि खालामखो सार होनना बुंदोंमोन आं। गिनो औ, बिसोरो नोंसोरो जेबो गिनाङा, जों सिखाव मोनदों, जों सिखाव गावदों होनना बुंदों आरो बिसोर बिदिसो बुंदों आरो बेयावनो जोब्बाय आरो। गामिनियाबो मिथियालै, उनाव ज'-ज'सो फैदों। अयनाय खालामलांदों आरो बिसोर जोंनि न'फ्राव। सरकारा जे इसिबां पावार दङ, बे मालायनि न'आव मानो बे खालामनांगौ, बे बहुत आसरित न'खर। बे पुलिसफ्रानो गावसोरनो माबा खालामना गालांदोंलै, सिन गावसोर गावनायानो। बेबायदि आरो बेसेनो। आं बे जायगानिनो गावबुरा। आं बे दिनै जिथु घटना जादों बेनि सोमोन्दै आं जेबो मिथिया। आं न'आवसो दङमोन। सासे नेपालि माइकि हिन्जावासो सार्टिफिकेट लायनो थांनायावहा बे बुंनायावसो आं मिथिदों मानसि थैदों बेयावहा बुहुत मानसि नायदों, पुलिसबो हायबाय होनना बुंदों। होमबासो आं तारातारि खारबोनानै नायफैनायाव बेयाव नुफैदों आरो बेनो। बेखौबो आं मिथिला। बे बिथाङा बुंगोन जेनेबा न'खराबो जेबो मिथिया, बे पुलिसा साइड जानो होबाय लोगो लोगो दसे थानानै गिदिर मोनसे जाथाय जाबाय। बे सायाव मा बुंगोन दा? बेखौ बुंनांगौ। बे न'खरा पुलिसा फैनानै न'खरनि मानसिफोरखौ माने साइड जानो होनायनो, बेवहाय बे न'खरनि मानसिफ्रा साइड जानो हाजोब्बाय। बिसोर न'खरनि मानसिफ्राबो मिथिया मा जागोन होननानै, बेखायनो बुंदों आरो न'खरनि मालिकआ। बेखौ बेनोसै आरो।